मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोन दालांखौ। मा नाम नानि नोंना? सुसमिता बर'। सुसमिता बर'। थाखो बेसेबां फरायो? थाखो 3आव फरायो। नोंनि फरायसालिनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा नंसे गुदि फरायसालि। नोंसोर लागोनि जे फरायसालि खाथियाव मोनसे दालां दङ, बे दालाङा मोजां नंगौना नङा? नङा। मोजां नङा? गोबाय गिजिजोब। गोबाय गिजिजोब। माजों बानायनाय बे दालाङा? औवाजों। औवाजों। थांलाय फैलाय खालामनायाव, फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव खस्थ' मोनगोन ना मोना बे दालांजों थाबायनायाव? मोनो। माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो। हा? खस्थ' मोनो। खस्थ' मोनो थाबायनायाव? गाब्र'लाबायो नामा? बानायहोजानो लुबैना लुबैया? लुबैयो। लुबैयो। मोजां जाजानो लुबैयो दालांखौ? जों गामिनि दालांखौ मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोन दालांखौ। दालांखौ मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोन दालांखौ। मा नाम नानि नोंना? सुसमिता बर'। सुसमिता बर'। थाखो बेसेबां फरायो? थाखो 3आव फरायो। नोंनि फरायसालिनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा नंसे गुदि फरायसालि। नोंसोर लागोनि जे फरायसालि खाथियाव मोनसे दालां दङ, बे दालाङा मोजां नंगौना नङा? नङा। मोजां नङा? गोबाय गिजिजोब। गोबाय गिजिजोब। माजों बानायनाय बे दालाङा? औवाजों। औवाजों। थांलाय फैलाय खालामनायाव, फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव खस्थ' मोनगोन ना मोना बे दालांजों थाबायनायाव? मोनो। माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो। हा? खस्थ' मोनो। खस्थ' मोनो थाबायनायाव? गाब्र'लाबायो नामा? बानायहोजानो लुबैना लुबैया? लुबैयो। लुबैयो। मोजां जाजानो लुबैयो दालांखौ? जों गामिनि दालांखौ मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोन दालांखौ। दालांखौ मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोन दालांखौ। मा नाम नानि नोंना? सुसमिता बर'। सुसमिता बर'। थाखो बेसेबां फरायो? थाखो 3आव फरायो। नोंनि फरायसालिनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा नंसे गुदि फरायसालि। नोंसोर लागोनि जे फरायसालि खाथियाव मोनसे दालां दङ, बे दालाङा मोजां नंगौना नङा? नङा। मोजां नङा? गोबाय गिजिजोब। गोबाय गिजिजोब। माजों बानायनाय बे दालाङा? औवाजों। औवाजों। थांलाय फैलाय खालामनायाव, फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव खस्थ' मोनगोन ना मोना बे दालांजों थाबायनायाव? मोनो। माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो। हा? खस्थ' मोनो। खस्थ' मोनो थाबायनायाव? गाब्र'लाबायो नामा? बानायहोजानो लुबैना लुबैया? लुबैयो। लुबैयो। मोजां जाजानो लुबैयो दालांखौ? जों गामिनि दालांखौ मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोन दालांखौ। दालांखौ मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोन दालांखौ। मा नाम नानि नोंना? सुसमिता बर'। सुसमिता बर'। थाखो बेसेबां फरायो? थाखो 3आव फरायो। नोंनि फरायसालिनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा नंसे गुदि फरायसालि। नोंसोर लागोनि जे फरायसालि खाथियाव मोनसे दालां दङ, बे दालाङा मोजां नंगौना नङा? नङा। मोजां नङा? गोबाय गिजिजोब। गोबाय गिजिजोब। माजों बानायनाय बे दालाङा? औवाजों। औवाजों। थांलाय फैलाय खालामनायाव, फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव खस्थ' मोनगोन ना मोना बे दालांजों थाबायनायाव? मोनो। माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो। हा? खस्थ' मोनो। खस्थ' मोनो थाबायनायाव? गाब्र'लाबायो नामा? बानायहोजानो लुबैना लुबैया? लुबैयो। लुबैयो। मोजां जाजानो लुबैयो दालांखौ? जों गामिनि दालांखौ मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोन दालांखौ। दालांखौ मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोन दालांखौ। मा नाम नानि नोंना? सुसमिता बर'। सुसमिता बर'। थाखो बेसेबां फरायो? थाखो 3आव फरायो। नोंनि फरायसालिनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा नंसे गुदि फरायसालि। नोंसोर लागोनि जे फरायसालि खाथियाव मोनसे दालां दङ, बे दालाङा मोजां नंगौना नङा? नङा। मोजां नङा? गोबाय गिजिजोब। गोबाय गिजिजोब। माजों बानायनाय बे दालाङा? औवाजों।
औवाजों थांलाय फैलाय खालामनायाव फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव खस्थ' मोनगोन ना मोना बे दालांजों थाबायनायाव? मोनो। माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो। हा? खस्थ' मोनो। खस्थ' मोनो थाबायनायाव? गाब्र'लाबायो नामा? बानायहोजानो लुबैना लुबैया? लुबैयो। लुबैयो। मोजां जाजानो लुबैयो दालांखौ? जों गामिनि दालांखौ मोजां नांगौ, जोंनो सरखार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोनि दालांखौ? दालांखौ मोजां नांगौ, जोंनो सरखार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोनि दालांखौ? मा नाम नानि नोंना? सुसमिता बर'। सुसमिता बर'। थाखो बेसेबां फरायो? थाखो 3आव फरायो। नोंनि फरायसालिनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा नंसे गुदि फरायसालि। नोंसोर लागोनि जे फरायसालि खाथियाव मोनसे दालां दङ, बे दालाङा मोजां नंगौना नङा? नङा। मोजां नङा? गोबाय गिजिजोब। गोबाय गिजिजोब। माजों बानायनाय बे दालाङा? औवाजों। औवाजों थांलाय फैलाय खालामनायाव फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव खस्थ' मोनगोन ना मोना बे दालांजों थाबायनायाव? मोनो। माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो। हा? खस्थ' मोनो। खस्थ' मोनो थाबायनायाव? गाब्र'लाबायो नामा? बानायहोजानो लुबैना लुबैया? लुबैयो। लुबैयो। मोजां जाजानो लुबैयो दालांखौ? जों गामिनि दालांखौ मोजां नांगौ, जोंनो सरखार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोनि दालांखौ? दालांखौ मोजां नांगौ, जोंनो सरखार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोनि दालांखौ? मा नाम नानि नोंना? सुसमिता बर'। सुसमिता बर'। थाखो बेसेबां फरायो? थाखो 3आव फरायो। नोंनि फरायसालिनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा नंसे गुदि फरायसालि। नोंसोर लागोनि जे फरायसालि खाथियाव मोनसे दालां दङ, बे दालाङा मोजां नंगौना नङा? नङा। मोजां नङा? गोबाय गिजिजोब। गोबाय गिजिजोब। माजों बानायनाय बे दालाङा? औवाजों। औवाजों थांलाय फैलाय खालामनायाव फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव खस्थ' मोनगोन ना मोना बे दालांजों थाबायनायाव? मोनो। माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो। हा? खस्थ' मोनो। खस्थ' मोनो थाबायनायाव? गाब्र'लाबायो नामा? बानायहोजानो लुबैना लुबैया? लुबैयो। लुबैयो। मोजां जाजानो लुबैयो दालांखौ? जों गामिनि दालांखौ मोजां नांगौ, जोंनो सरखार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोनि दालांखौ? दालांखौ मोजां